खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय ओरैबायदि दुखुनांथाव बेबायदि फासि जानायखौ आंनियाव हरदो आरो वाट्सएपआव बे मानसिया फासि जानाया मिसाना नंखाय मा जानला माला आरो आंनियाव वाट्सएप हरदों आरो ओरैबायदि फासि जानायखौ बेबायदिखौ हरनो नाङा मा हरनो गोनां जादों बेबायदि फासि जानायखौ मा हरनो गोनां जादों सोरबा थैनाय सोरबा फुथारजानाय सोरबा फासि जानाय बेफोरबायदिखौ मा दरखार होदों आंनियावलाय आं बेफोरबायदिखौ रागा जोंदों नै बेखौ नाय फन नम्बराबो आं फन नम्बरखौ आं देखाया नै बेखौ फासि जानायखौ आंनो हरदों आरो आं ओरैबायदि दुखु नांदों बेफोरबायदिखौ हरनाङा आं रागा जोंदों मा सानदों सोरबा बेबायदि फासि जानाय थैनाय बेबायदिखौ हरो नामा आङो हरनाङा आं ब्लक खालामगोन आं बे नाम्बारखौ आं ब्लक खालामबाय जाय बियो आंनियाव हरो आंनियाव माबायदि थैनाय गोथै मानसि गोथै थैनाय आंनियाव वाट्सएपआव बेबायदि फासि जानायखौ आंनो हरदों आरो बे फासि जानाया मिसाना हसा ओरैबायदि नै आथिंखौ खिथायाखै बे टेबोलाव गानानैसो फेनाव खामथिदों बे मिसासो होमबा मानो डाइरेक्ट आथिंखौ मानो देखायाखै नों फासि जाना थैदों होननानै नों आथिंखौबो देखायनांगौ ओरैबायदि बियो मिसासो नै बे टेबोलाव गानानै फेनाव ओरैनो खामनानै खामथिदों बियो जासिदों ओमफ्राय बियो जाबाय गोजौ फेनाव गोदोनाव खाबाय आरो फेनाव आरो आलायबाय ओमफ्राय टेबोलाव गाबाय ओरै फासि जानाय बियो ओरैनो फासि जानाय जासिदों बियो जासिदों फासि जानाया जासिदों बेफोरबायदि नंखाय होमबा फुरा आथिंफोरखौ नुजानांगौमोन बे फासि जादोंबाला फेनाव फासि जानाय जेनेबा फेनाव फासि जानायखौ फुरा आथिंखौ नुजाजोबनांगोन होमबा बेफोरबायदि नंखाय बेफोरबायदिखौ आंनि हरना दे आं बेफोरबायदिखौ रागा जोंदों आं ब्लक खालामगोन बे नाम्बारखौ ओरैबायदि बेफोरबायदि फासि जानाय थैलायनाय आरो बेफोरबायदिखौ आं हरनाङा खुलुमबाय आं बेफोरबायदिखौ आङो हरना दे खुलुम आं बेफोरबायदिखौ आं पुलिस केस होनाय जागोन आंनियाव फासि जानाय थैनाय गोरला हाबसनाय बेफोरबायदिखौ आंनियाव हरनो नाङा वाट्सएपआव आंनि वाट्सएपआव हरनो नाङा बेफोरबायदिखौ आं रागा जोंदों आं पुलिस केस होनाय जागोन बेफोरबायदि फासि जानाय आंनियाव हरनो मोना बेफोरबायदि फासि जानाय फट'फोरखौ आंनो हरनो दे आं पुलिस केस होनाय जागोन दरखार गैया आं नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामबाय मिथिदों बा हरनाय जागोन हरनोब्ला ओइ एमएलएनाव हरनोब्ला गावगासिनो मण्डलिनि गिदिर मानसिनाव हरनोब्ला बेल' अफिसारनो हरनांगौ आरो जोंनियाव मा दरखार हरनानै नोंसोरो मा मोनजादों आं बेफोरबायदिखौ नुनानै रागा जोंदों आं बेनि सायाव भिडिअ लाबोनो गैयामोन आं बे फट'खौ नुनानै रागा जोंदों दे आं भिडिअखौ फोजोबसै जाय नोंथांमोना साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय जय बर' हारिनि